हेलौ लोगोफोर, गोबाङानो आंखौ सोंहरदों आरोना नाखौ बहा मोननाय। बिराद ना मोन्दोंना दाखालि आं थांबा। ओमफ्राय नायानो जाहैबाय बेंगलरनि आउटआव आरोना, बेंगलरनि आउटआव थांदोंमोन आङो मादुर होननाय जायगायावहाय। ओमफ्रायो माइसरथिंनो आरोना, माइसर रडआवनो थांनांगौ मादुर होननाय जायगायावहाय। ओरैबायदि ना मोनो, माने काबेरि वाटार दै, काबेरि वाटारावनो मोनसे माबा दङ, मा होनो रिभार दङ, माने बोहैनायबो दं ओमफ्राय दिदोमबो दं। जों सारनाया दिदोमाव सारनायमोन, माने दिदोम थानायाव आरोना, माबा जेसिबिजों गोथौ जावनाय हा आरोना। ओमफ्राय बेयावहाय बिराद साम'बो मोनो, साम' गुसुङा, साम' गुसुंबो मोनो। बेनिफ्राय मा होनो ना खान्दा, ओमफ्रायो ना फिथिख्रियाथ' अयथासार मोनखायो। बेनिफ्राय नास्रायबो मोनो, ओमफ्राय मा होनो बेलेग बेलेग रोखोमनि ना मोनो आरोना, गुबुन गुबुन रोखोमनि। ओमफ्रायो माने नाया दैया साफासो दै, दैया साफा। ओमफ्राय खर'आवबा माबायदि बेखौ मिथिया, खिन्थु जों नुनायाव जों सारहैनाया दैया साफा आरोना। ओमफ्राय मैगं मान्दे हिरि, थास' बिथ'राइ, थास' बिसं, ओमफ्राय थास' बिबार, थास' आथिं, बेयाव थाङोबा बे जायगायाव मोनहैयो आरोना। बिराद मोजां एकदम थास' जायगायाबो ओरैबायदि साफा जायगाया। नोंथांमोना गोबाङानो आंनि भिडिअसखौ नायदोंब्ला नुदों, ब्लग भिडिअसखौ फुलहै नायोब्ला आं खिथिखादों नालाय, ओरैबायदि मोजां। ओमफ्रायो नायाथ' ना ओरैबायदि मोनखायो। थ' दायो दैया रानलांगासिनो एसे एसेनो, आरो बांसिन एप्रिल मे जुनयाव बांसिन रानो। बेयाव थांबावगोन आरो दै जोङो। ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा थांनोब्ला दे ओंखार, रेडि जा, आं लांफागोन साम' हमनो मा हमनो ना। स' गोबां सापर्ट होग्रा दङ आंखौहाय बेयावबो, आदामोन गुमैमोन ना, जोंनि बर'फोर क'क्राझारनि गोबां दङ बेयावहाय बे जायगायावहाय। स' बिथांमोनानो आरामसे जि अन्थाव बाथाव सङै खावै जाहोना हरबाय। आरो खस्थ' सानसे गावसोरनो डिउटि मावै मावै दंफां हायो नालाय, दंफांनि खामानियाथ' खस्थ'। ओमफ्राय दंफां खामानि मावखांनानै डिउटि गखांनानै आरो आंनो ना सारना हरबावबाय, ओरैबायदि अन्थाव बाथाव आरोना। स' एबार नेक्स्ट टाइम थाङोब्ला जोङो मोनसे टारगेट लानानै थांगोन, एकदम थाङोबा रेडि जा आरोना। खाथि खालानि आंनि लोगोफोरा गासैबो रेडि जा, गोबाङानो थांनो आफस'स थादों जाहैबाय। स' जि मोजांखा ना हमनो, आइजोफोराथ' जि एकदम नुनानै फाग्लि जालायखादों, आयै बेबायदि ना मोनो, माने सारगासेयावनो खेबसे सारगासेयावनो आरोना बिदि ना मोनो। स' लोगोफोर, आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय, फोरमायनाय जाबाय दै। थ' थाबैनो लोगो मोनफिनगोन दे।